सामखायो सामखायो गरम खायनाय ओ जे फेमस जागां खायनाय बारनि मालपुलिते नाkan Bisbarte nak ruya. Ani kok hai situ? Yes, mampu dia dah. Tiga. Chairman dia. Hai pun nala, sudah. Sebaik. Ada apa? Parah ni kan berarti kita mau kalau bukan 그만에 오고 가서 개만에 가서 가면 그 미야시 거미야 힘을 좀 받았어요. 선발. 이거 선발은 막 해내다. 블랙 케이스니 꼭 두다는 신 미디어랑 블랙 미디어. 비শেষ খাইয়ে जों अ जागाव हाथाय कतर खामतिं गामियाव जों आरो जे सालनैनि सिगां जोंनि उमर सकसया बुखुक हेमा मलसम आरो जों साइमामानि मते हंखाय बिनि मामा तै बिनि बता बरक बसखाङोना बतानि बसखाङोना बिनि मामा बनो रेप खायै बथारका तै बथार माने परे पयते बनो तै से रेप खायै जों खाना खांखा आरो बिनि विजिट खाले बिगा आरो जों डिटेल जतन सम्पूर्ण नुखा अबंके थैनाय हेमा मलसमनि बता बुमु कांचन मलसम अबंके बिनि ताम खलाय पि हंके बरक हाकचाल हाजो ब हंके दैचलंग तंजो चामदि खावे आरो तंग ब हंके ब साल बडुआ बने बगे जों आरो बनो खुखगा बरक त गथना जों हायनो कुनु साइमानजिया आजरा बरक करिबा खलायमन परेन फाइकांगना आरो मेन आं बेलाय खर नुगै बेलाय खा खामका जे माइसामनि रक अब उमो हाय माने बर रक न अब उ वाग रक न माने जागा हायसिं तंसो आसके सेलें सिंजा हायगे बरक सुगजिया जों आरो फाइते खाना आरो खरस चिन ताखो मलसनबो बरक रक पइन्ट माइरु रक सुबा फाइके जे गथना डिटेल गथना खाना माने हंकाय आरो जे बिनि मामा बुमुतना जेन खा चिन्तामनि मलसम बडर मेन कालपिट तामनि बागे हें खानाका बनो रेप खाइते बाबो बिनि माने बुबाइना जगना ब अब बिहि खाइकिने तनखा बिहि खाइकिने तने ब सब समय कंटिन्यू बनो जे मुचुते बखाइ दं हंगाय जे खानाका सालचा बुइ माइरुम तुना फाइपुर ताक जे सुमित दुपिनि नै ब बिनि सालचा बरक चुआं नलाइफोर बिनि तंमुं चामुं न बननुगै बमकल खुजागनि आंखा बबाय ब बिदि थाइङै बरक बुलाय लायसा माने बिनि ओ जे चिराइबो सानो जा साथै खलाइबनि आप्रनो बननुगै आप्रनो ब बिनि जे चिन्तामनि मलसमाय सुमित दुपिनि बुलाय लायो ओंखायनो ब टारगेट खायगातामो सुमित दुपिनि न बजे साजा साखायफोरनो आबो बडा ओ माने इनकोवा हामिया केसे खेगलाङो बिन टारगेट ओंखायनो ताबुक जों क्लियर मानखा बनो साबले ब थैबै पाइन त रेप खायो बनो बिन कुकेन जों खाना न मिडियन बिसते जों खानाका फेम और डिटेल जों और मानखा जे असर नुखौ खारमत नक और बेबागै बिनि मामानि नक बर जों बसंनुखा अबके बनि नक जों नुखा बेलाय खौ माहाय गरै आनो जे तिनि रादापुर थानानै उसिबो साका थाङै नायदि अमा हाय गरै ताबुबो तंखौनि साव अमा हाय अबस्थावा बरक न जमा हाय कि खलायै आनि कके द नों रेप खायका बथाय अपन तंदि ताकि सले बिनि एक्सक्यूशन खामो ताखौ बुखौ बबो चुकजया बिन बताफन बबो चामदि खाय दैचलंग तंगै जाका अबनि बागै जों सम्पूर्ण जों ताबु जे खुमलंनि हयते यां जों जे पारानि बरक चिनि चेयरमैन तेरमैन तो बरबो जों सालायका बिनि जे थैमानि नांकुक माने हसिनि जेता ब हिंदू हसिनि खलाय जे श्राद्ध खायनाय अ श्राद्धनि सम्पूर्ण जों दायित्व नाखा सम्पूर्ण खाय जों हसिनि जे बुसखां समबार खलाय बिनि समबारनि दिना जों आरो कीर्तन चितन नावै बिनि सम्पूर्ण सामुनो जों पाइ कलांनाय जत खरच जों और बियार खायने हनि जों सालायगा चिन लिडार अब जों कक सालायगा बिनि सम्पूर्ण जे बिनि सामु जामनो जों खलायनाय नर न अबन बागै कयो बुसखां जे समबार नरबती आतो जों बाहाय खाय और जों चिनारा चिनि जे और चिनि रुपिनि मलसम जत मिलै जों और दायित्वना जों खुमलंनि जारा तंग तंनाय रब जों दायित्वनाय बिनि जब बलं हलं तमन साफ सुथरा खलै हगलायै जों बिनि सम्पूर्ण बिनि सामु पायै
जे बिनि गोथैनि जे नांकुक माने खालायनो नांगोन आपना जों दायित्व हाका बने बागै चिनि TWF ने प्रेसिडेंट बनो तो जों जेसे कमने बोरैबा जेहेतु बनो कीर्तनी खरकचा जों दायित्व न बाकी जों नाले बाकी संपूर्ण जेतुम ताबो बिनि बबो तो बिकलांग बुता अब बुता कपाल हमियो ईश्वर तमा खालायका बने बाय बंगनि थिनि जों नुसपन आशा बकरे पाराबारिक बाय जों कक सालके पारा नरा अकरा जाकरा दब तंग ताय बिनि जे बिनि मय पी ना बिन पी बरक बतंग बरक अपने संपूर्ण दायित्व बरक सुग्याना हाय फेबा जों जे नांकुक माने बरक जों खरस पत्र रोइना जों बिनि नांकुमन सामय जों अर जों गसिलाय थांनायका बिस्कांनि समबारा जों बिनि संपूर्ण अर सामु खायगोन बाय जों दायित्व नाय फैले अर्थात या थै थांनायनि नुखुंनि केटा बुमाबो हकरै बिनि तो जों सेमका बिनि मा थैमन के 2-3 बोसोर माने कक का 2 बोसोर दा बिसोर ना ओंखाय बु फातो टाइप सिरायो न थैका ngabon pore hangkai khorong sirai mane tam ni sanai chugya bobo to sori hamya pon bobo to bini line ne mo chamri ro kai ma tongika yang bahanok tai beta tongnai bo basu chugya omo hai tongman bisingo se mane kiri oi bono suda sikiri oi bo judi o bini mama judi bahanok no hai khayo beta nugui tong judi saka hangkai beta no betharnai o bhaki agin dong jehetu nok ta kebo asa jangnai kare borok bini mama bai borok simen tong borok tai kuno asa jangnai kare olofano beta bethar jangnai kiri oi bo sarakliya bo bini je bumaina jekno 10 bosor ni je siraina jamu songtai kale bini salbron baba bihi khaikina bo go khaitat mani nga abono nugui bo sarakliya oboni bagaina obo hai jara je kalpit boni to upojukto sasni manche nai bono to police romi tolaka pheba kharik ma singsaka theinai chini bukuk hema molsam bini atta santi manthang oboni bagaina जों bini je जों sungsaro je nangkuk mani chini panda khlai nang program khain nang mani borni hindu ne raide tamen जों borno khlai mo je manchak जों subana hini जों sumai sarpacha kono rok suba abo to nong media ni bisingtei jodi kebo khaka ham jodi help khaina manchaka borok phai help khai peteng abo to जों haina borok kha sajaknai bom hai wan sunai tongini mano boni bagaina bongni family tak to जों suba jaknai si krika tam hangkai buta aying tongiyo tabo je tei khorsa buta tongai bo to tak jelo bahanok to thini thangka oboni bagaina oro जों tei suba jakna ekmatra chini target जों bini samungo je suba namo sunai bobo mungsar namo bobo namo sunga abo angkem no saya tam khe jodi kha ganang tong hangkai omo hai chuk je no kho suba lan jodi tong hangkai angkem no to mana khaiglak abo jar meta je musunai bon help khaitang hambai